फैबाय थानाय 22 सेप्तेम्बराव जानो गोनां बिसायख'थि बे बिसायख'थिखौ जोङो नैबे सातरिसनं धनस्रि समस्तिनिफ्राय इउपिपिएल हिसाबै मोजाङै जाहाथे जोङो गेलेनो हायो देरहानो हायो आरो बिनिफ्रायनो जोङो मोनसे बेखौ माने हिद्दान्त लाग्रा जोंनो मोनसे ज' जुथुमनो हाग्रा मोनसे अफिस नांगौ जानानै फैनायाव जों दिनै सातरिसनं धनस्रि समस्तिनि बे मेइन स्टेरिं अफिस ब्लक बा पार्टी कनस्टिटुएन्सि हिसाबै जों दिनै बेखौ बेखेवनानै लाबाय आरो बेखेवनानै लानानै खुब आङो गोजोननाय मोनदों मानो होनना बुङोबा जोंहा स्टेरिं अफिसाखौ जोंहा नांखागौ जोंहा बेखेवनाया एसे देरि जाबाय थेवबो जोङो थिग टाइमावनो दिनै बेखेवनानै बिनिफ्राय फैबाय थानाय दिनाव बहा जोङो खामानि मावनो गोनां दं बहा माने इलेक्सन माने प्रसार खालामनायनि थाखाय मेल मिटिं खालामनो गोनां दं सावरायनो गोनां दं आरो लोगोसे रायजो राजाजों जगाजग खालामनो हानाय प्राइमारि कमिटिजों जगाजग खालामनो हानाय हिसाबै बिसायख'थिखौ जोङो सावरायलायनो थांखि लानो सावरायलायनो थाखाय गोनांथि जोंहा माने अफिस हिसाबै नयं हिसाबै जों बेखौ बेखौनो लानो हादों आरो बेखौ बेखेवनानै लानानै जिथु जोंहा मैया सानसे दाख्लि जोङो बे स्टेरिं माने खौ सालायनो थाखाय जोङो रसेन बसुमतारी जोङो बेखौ माने स्टेरिंनि माने मासिगिरि हिसाबै आरो गाहाय लेंथुमगिरि हिसाबै राजिब नार्जारि बिथांमोनखौ लानानै जों बे कमिटिखौ दानानै जोङो लानो हादोंमोन आरो दिनैनिफ्राय बिथांमोना बेखौ अफिस हिसाबै बाहायनानै आरो बिथांमोननि दैदेननायावनो सम्पुर्ण भाबे जोङो नैबे सातरिसनं धनस्रि समस्ति जोङो इउपिपिएल हिसाबै देरहानायनि जेसेबांखिनि खायदा कौशल बा जिखुनु हिद्दान्त बा थांखि बिनिफ्रायनो लागोन आरो बिथांमोना बेखौ सामलायलांगोन बेखौनो आं आसा खालामबाय दिनै जिथु माने बेवहाय गासै 26टा जाति माने जनगोष्ठीफोर दं गासैबो बे प्रमद बर' दैदेननाय नैबे इउपिपिएल माने राजनिति हान्जानि दैदेननायाव जि थांनाय 5 बोसोराव जि माने मोजां मोनसे सरकार लाबोनो हाबाय सान्ति परिबेक बेयाव लाबोनो हाबाय खौसेथि लाबोनो हाबाय जौगाथाय लाबोनो हाबाय दा ओंखायनो फैबाय थानाय दिनावबो नैथि बारनि थाखाय प्रमद बर'नि आखायावनो आबाव बेखौ माने दैदेनहोनो थाखाय सरकार सालायनो थाखाय बयबो माने आवगायबोदों बे हिसाबै जोंहा कंग्रेसनियानो जा सोरबा बिजेपिनियानो जा सोरबा बिपिएफनि गोगोम दैदेनगिरिफोर मा माने गर्जनल' आवगायनि मन्थ्रिफ्राबो दिनै फैदों आवगायनि डिपुटि हाग्रामानि फैदों सोरबा एमसिएलए स्टेन्डिं एमसिएलएफ्रानो जोंनाव जगदान जाफैदों ओंखायनो बे बेलायाव जों खोब गोजोननाय मोनदों आरो खोब गोग्गानाय मोनदों जे फैबाय थानाय दिनाव बिथांमोना माने प्रमद बर' दैदेननाय नैबे इउपिपिएल राजनिति हान्जानोनो आरोबाव खनसेबाव माने सरकार सालायनायनि बिबानखौ होगोन होननानै जोङो बिसास लानो हादों आरो जोंनि एसेसमेन्टआव जोंनि साननाय बायदिबा जों जेसेबांखिनि खामानि मावदों जों गोबां समस्याफ्राव जों गिदिंनानै नुबाय फ्राय जोङो दासिमहालागै आरो दिनैनि थारिखआव जोङो 30 प्लास माने 30निबो बारा जों बिजाथि माने देरहालांनायनि अबस्थायाव दं आरो दा बे बेलायाव गोबां दलीय कर्मिफ्राबो दिनै खामानि मावबाय थानाय गासैबो माने समस्तिनि मानसिफोरा दिनैहाय बेखौ बयबो रोखायै बुंनो हादों आरो जे जोंनियाव गासै 40टा समस्ति दं 40टा समस्तिनि गेजेराव 30टानिबो बारा एमसिएलए जों बेयाव लानानै देरहागोन बे रोखा जानानै दं आरो गाव हारसिंनो जोङो गोदानै हाबनाय गामि हिसाबै जोंनियाव दरंआव मोननै गामि दं बेकार कास्ट आरो बरकाट होननाय बेवहाय फ्राय 2800 भट दङ आरो 2800 भटनि गेजेराव सोरबा होनदों भट होगोन होनदों सोरबा होआ होनदों थेवबो बेवहाय जोङो फ्राय 70-80% जोङो भट मोनगोन जोंबो आसा खालामदों लोगोसे बिथिंजाय गफुर कमप्लिटलि साब डिभिजनाव फ्राय 14,000निबो एसे बारा भट दङ आरो बेयाव फ्राय 90% जों दिनै मोनगोन आरो जेसेबांखिनि दा गामि सुसननायनि खामानि मावदों नैबे इउपिपिएलनि दैदेननायावनो बे जादों इउपिपिएल सरकारनि दैदेननायावनो जादों बेखौ रायजो राजाबो मिथिदों बिटिआर एग्रिमेन्टखौ इमप्लिमेन्ट खालामबाय थानायनि माने बिथिङाव दिनै बिटिआर सरकारानो दिनै बेखौ कमप्लिटलि माने बेखौ लानानै खामानि मावबाय थादों आरो दिनै एग्रिमेन्ट जानाय लोगो लोगो बिटिआर एग्रिमेन्ट जानाय लोगो लोगो बे माबाया बिटिआर ओनसोलाव हाबनाय लोगो लोगो नों सनितपुरानो जा बिसनाथानो जा बा गफुरानो जा बेवहाय एफआरसिनि दारा दिनै हा मोनबाय बेखौ आरो पार्मानेन्टलि खालामनांगौ आरो बेवहाय हाबसननायजों लोगोसे बेवहाय समस्ति बारायनांगौ गासै 20टा समस्ति बारायबावनांगौ दा जिहेतु 40टा दं 60टा समस्ति जानांगौ आरो लोगोसे बिसिडिसि दानांगौ आरो बेवहाय गोबां हा हुनि खामानि मावनाय बा दिनै पन्सायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्टनि दारादि जेसेबांखिनि खामानि जानो गोनां दं जौगानाय खामानि जानो गोनां दं बेफोरनिफ्रायबो अफिस आदालत खालामनानै खामानि मावनांगौनि बिथिङाव नैबे प्रमद बर' बिथाङानो जिहेतु बिटिआर सुक्तिनि सासे सागानगारि हिसाबै
आरो बिथाङा चिफ जानाय हिसाबै दिनैहाय बेयाव खामानि मावबाय थादों आरो बेवहाय बिर'धि दल हिसाबै दिनैसिमहालागै माने बिर'धि दलनि जाय माने गाहाय आवगायनि चिफ मानव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैबो बुङो जे बिटिआरनि चिफआ माने हाग्रामाया गाव नङा, गाव बिटिसिनिसो चिफ जागोन बे, ओमफ्राय बिटिआरनि चिफ जागोन होनना बुंबा प्रमद बर'आ जागोन आरो। दा बे बिथिङाव रायजो राजाया मोजाङैनो बुजिनो हादों। नेक्स्ट टाइमाव जुदि माने हाग्रामा जुदि चिफ फैनांगौब्ला मा जानो हागौ, बे माने दाजाबदेरनाय मोनथाम माने साब डिभिजननि मानसिफ्रा, स्पेसियेलि सनितपुर आरो बिश्वनाथ आरो गफुर माने साब डिभिजननि मानसिफ्रा आरो गासै फ्राय बेवहाय 60टा गामि हाबनानै दं। बे गामियाव फ्राय 45,000सो बेयावहाय भटार्सफोर दं। दा बिथांमोनहा बेखौ बुजिनो हादों जे भटआ सोरनो होयोब्ला जोंहा जोंनि अधिकारफ्रा मावफुंजागोन, भटखौ जायनो होयोब्ला जोंनि जौगानाया जागोन, जोंहा रैखाथिया जागोन, बेखौ रायजो राजा दिनै बिबेक बिबेसिना दारै भट होनो थाखाय रेडि जानानै दं आरो।